हेलौ हेलौ लोगोफोर हेलौ हेलौ लोगोफोर हेलौ हेलौ मस्ट वेलकाम आं माने भिडिअ बानायदोंमोन आरोना सासे लोगोनि थाखाय सोर सोर दं दे कमेन्ट खालाम साथाम दं आरोना प्लिज कमेन्ट खालामदो दे प्लिज साथाम दङ कमेन्ट मा हेलौ हेलौ बेलाय थाब थाब बुंदो आरोना आं माने ओइ सासे सोरबा लोगो माने लाइभ फैनो रोङा होनदोंमोन आरोना आंखौ फोरोंदोंमोन आरोना ओमफ्राय जोमा ब्रादार नाइट लाइभ होगोन ना होआ नोंलाय नाइट लाइभ फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय लाइक होदो नेना थागोन आं सना नोंखौ होबाय आरोना माबालै आंहा दिनैना एकदमबारे नेटानो गैयामोन मबाइला माबा नेट पेकआनो गैया फाग्लासो ओमफ्राय दासो सोना फैबाय आङो फाग्लासो जाबाय नामा नोंनि थाखाय नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमां फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय मैया आपडेट होनानै बिराद बोरैबा जाजोब्बायलै मबाइलनि सिस्टेमफोरानो चेन्ज जाजोब्बाय रोंलायलाङाखै आङो माइनाव होनदों हेलौ आदा होनना बुंदों आरोना हेलौ हेलौ माइनाव गयारि आब' मा खबर मा खालामदों ओमफ्राय जोंना जोमा ब्रादार मा खालामबाय दङ ओमफ्राय मा खबर दे ब्रादार खोन्थादो हेलौ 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 लोगोफोर प्लिज साथाम दङ लाइक होबाय थेंक इउ स' माच लाइक होदो आदा नों सल' रोजाबो नामा आरोना सल'थ' आं रोजाबनायालाय बिदिनो एसे सोलोंफ्रामनाय नालाय गोसोफ्रा गुदुं जायो आरोना खननो लुगैलाबायो आरोना गोबां मिजिं थालांसिगोनसो नामा आंनि नोंखौ हास्थायनाया नोंखौनो सानै सानै गोसोआव हाया फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमां आंनि अननाया नोंनि थाखाय अराय राननो रोङै दैनि जिरा ओरैसोनो दं आं आदा दारा अके सोर दंबावो दे कमेन्ट खालामदो आं माने एलबिखौ बन्द' खालामफिननोसै दे आं फैफिनगोन आं माने जेनेबा मोनसे भिडिअसो बानायदोंमोन आरो ओमफ्राय एबार स्पेसियेलि आं एबार फैफिन दै आं माने भिडिअसो बानायदोंमोन नालाय स्पेसियेलि आं फैफिनबावगोन र' 10 मिनिट थास्रानोसै